जोंनि एबा सुबुं माहारिनि आखान्थियाव हरखाब माब्लाबा बहाबा नाङोब्ला मोब्लिबोनाय बादि मानो मोनो? नोंथांमोना बे सोमोनांथाव बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जानांगौ। नोंथाङा खेबसे नङा खेबनै माब्लाबाफोर हमदांफेरबाय जानांगौ जे आखान्थियाव हरखाब माबेबा मोनसे बेसादाव नाङोब्ला एबा सौदावफ्लाङोब्ला बै समाव जोबोद गोसा सानायनि अनगायै बोरैबा मोब्लिब बोजानाय बादिसो मोनो। उन्दै गेदेर गासैबो बेखौ हमदांनो हाफेरबाय जानांगौ। नाथाय नोंथाङा सानफेरदोंना बेबादि मानो जायो? बेनि आन्दोआव मा दङ? देहानि गुबुन गुबुन रोदाफोराव बेबादि जाया, नाथाय आखान्थिनि रोदायावल' मानो बिदि जायो? दानिया फै नोंथांमोना मिथिना लादो। आखान्थिनि जाय रोदायाव नाङोब्ला मोब्लिब बोजानाय बादि मोनो, बे रोदाखौ जों गोरलै रावाव फानि बन होननानै बुंनाय जायो। बिगियानगिरिफोरा बेखौ आल्नार नार्भ होननानै बुंनाय जायो। बे आल्नार नार्भआ देहानि गोदोना, फाफ्लि आरो आखाइ जानानै आखाइ आसि बिजौसिम थाङो। बेबादिनो बियो मोनफ्रोमबो आखाइनि आसियाव हाबना थायो। आल्नार नार्भआ देहानि गुबुन गुबुन रोदानिफ्राय मेलेमसिम खौरां लांलाय लाबोलाय खालामो, एबा देहानि गुबुन गुबुन रोदाफोरखौ मेलेमजों फोनांजाबनायाव थोंजोङै हाबा मावो। देहानि गुबुन गुबुन बाहागोआव आल्नार नार्भआ रोदाजों नांजाबना रोदानि सिं बाहागोआव थायो। नाथाय आखान्थिजों फैनाय बे आल्नार नार्भआ खालि मोदोम आरो बिगुरजोंल' खोबजाना थायो, जायनि जाउनाव आखान्थियाव थानाय बे आल्नार नार्भआव हरखाब माबेबा मोनसे बेसादजों सौदावोब्ला मोब्लिब बोनाय बादि मोनो। थामहिनबा जेब्ला आल्नार नार्भआव थोंजोङै माबेबा बेसादा नाङो अब्ला मोब्लिब बोनाय बादि जायो एबा हमदांनो हायो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।